गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। सानसोरां बसुमतारिया सोलोंथाइ लानायाव जाफुंसारदों। सानसोरां बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानायजों बटानि बिफानाव डक्टर अफ फिलसफी PhD डिग्रीखौ आवग्रिनो हाबाय। क'क्राझार सहरजों नांजाबनाय खारगावनि रमानपारा गामिनि रुंसारि जोंबाव बसुमतारि आरो आन्दालि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला सानसोरां बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बटानि बिफानाव PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। सानसोरां बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि क'क्राझारनि बटानि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर सन्जीब बरुवानि दैदेननाय आरो दिथा होनायाव फ्लरेस्टिक डाइभारसिटि अफ चिरां रिजार्भ फरेस्ट अफ रेफारेन्स टु थ्रेटेन्ड एन्ड एन्डेमिक प्लेन्ट्स आयदानि सायाव गुवारै संदाननाय आरो नायबिजिरनानै PhD डिग्रीखौ मोननो हायो। बारग' NDB फोरनि थाखाय मोनसे जोबोरै गोजोनथाव खौरां। साफ्रोमबो बारग' NDB नि सोद्रोमाफोरखौ मोनसे गोनांथार फोरमान बिलाइ लांफैनो खावलायदों। बे फोरमान बिलाइनि गेजेरजों बारग' NDB नि सोद्रोमाफ्रा आसाम पुलिसनि साख्रियाव एप्लाइ खालामनो हागोन। गाबोन 14 अक्ट'बराव क'क्राझार जिल्लानि बारग' NDB फोरनो फोरमान बिलाइखौ हरगोन। चिरांनि सिडली सिलगाग्रि थावनियाव सोद्रोमाफ्रा फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन। बे गोनां बाथ्राखौ मिथिहोदों MCLA सायखं बसुमतारिया। फरायसाफ्रा फरायसालियाव थांनाय फैनायाव खाबु जानाय बायदि सरकारा बेसेन नाङै साइकेल रानना होदों। आसाम सरकारनि स्किम बायदियै बाक्सा जिल्लायाव फरायसाफोरनो बाइसाइकेल रानदों। दिनै बिटिआरनि बाक्सा जिल्लानि मुसलपुर गोजौसिन फरायसालियाव फरायसाफोरनो बाइसाइकेल राननाय हाबाफारि बानजायदों। बाक्सा जिल्लानि 6,990 फरायसाफोरनो दिनै बाइसाइकेल रानना होदों। बे साइकेल राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि बिथांजों लोगोसे ककलाबारनि MCLA मन्टु बर'। लोगोसे बिथांमोनजोंनो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथाङाबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं BTC भैरबकुन्द बियाबाव UPPL नि जयनिं हाबाफारि जानो थाङो। मैया उदालगुरि जिल्लायाव UPPL हानजाखौ मोजां मोननानै 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय खावरां प्राइमारियाव गासै 700निबो बांसिन आरो सनाय प्राइमारियाव गासै 100निबो बांसिन जयनिं जानायखौ नुनो मोनो। बेवहाय बर', नेपालि, आदिबासि आरो गुबुन गुबुन जातिनि सुबुं माहारिफोरखौ जयनिं जाफैनायखौ नुनो मोनो। बै हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि, मिरु जिल्ला बियाब प्राइमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोरखौबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोनो। UPPL दोलोआव जयेन जाफैनाय गासै रायजो राजाफोरखौ बिटिआरनि लेङाइ डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया बरायना लायो। माहारियारि थाखोनि फुटबल बादायलायनाय सन्टोष ट्रफीनि मोनफ्रोमबो मेचआवनो आसाम फुटबल हानजाया गोख्रों गेलेना देरहानायजों आवगायदों। हादरनाङै दासान्दि सोलिबाय थानाय 77थि सन्टोष ट्रफीनि मोनथाम मेचआव आसाम फुटबल हानजाया देरहासार। क'क्राझाराव ग्रुप D नि गेलेनाया जागासिनो। बे गेमाव आसाम फुटबल हानजाया गोख्रों गेलेदों। जर'खायै आसाम फुटबल हानजायाव बांसिन बर' गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि मैयानि मेचआव आसाम फुटबल हानजाया चन्डीगढ़खौ 2 गलाव फेजेनदों। उननि समाव आसाम फुटबल हानजाया राजस्थाननि हेंथायै 15 अक्ट'बराव गेलेगोन। दासिम आसाम फुटबल हानजाया 9 पइन्ट आवग्रिना ग्रुप D नि सिगां सारियाव दङ। आसाम फुटबल हानजाखौ सन्टोष ट्रफीआव मिलन बसुमतारिया केप्टेन महरै दैदेनदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे दालांनि थाखाय जानांदों गोबां जेंना। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफ्रा मोननो हायाखै दासिमबो सरकारनिफ्राय दालां। बेनि जाहोनाव हान्थामेलानि थाखाय गोबां जेंना सोमजिदों होनना फोरमायदों खौरां बिजोङाव। बोसोरावनो खेबनै खेबथाम बानायनांनायनि जाहोनाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफ्रा। हायुङारि मानास हाग्रामायाव फरेस्ट गार्डफोरनि थाखाय बेसेन नाङै सावस्रि नायग्रा मावबादा खुंदों। हायुङारि मानास हाग्रामा सामलायगिरि आरो WWF इन्डियानि बानजायनायाव आरो बाक्सा जिल्ला हेल्थ डाइरेक्टरनि हेफाजाबजों हायुङारि मानास हाग्रामानि बासबारियाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों जागायजेननाय जादों मोनसे सावस्रि आनजाद नायग्रा बादा। मानासनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय थानाय गुबुन गुबुन थाखोनि गासै फरेस्ट गार्डफोरनि मोजां सावस्रि लाखिनायनि सायाव नोजोर होनानै खुंफुंनाय जादों
बे सावस्रि आनजाद नायग्रा मावबादाखौ। बे मावबादायाव दिनैनिफ्रायनो मानासाव खामानि मावबाय थानाय मोनब्रै रेन्जनि 400नि बांसिन फरेस्ट गार्डखौ डाक्टरा सावस्रि नायनायनि अनगायैबो मुलि राननानै होदों। बे सावस्रि फाहामथाय बादाजों फरेस्ट गार्डफ्रा मावसोमनाया बांहोगोन होननानै बिबुंथि लाखिदों हायुङारि मानास हाग्रामानि फिल्ड डाइरेक्टर राजन चौधुरीया। बेराफारसेथिं गासै फरेस्ट गार्डफ्रानो बे बेसेन नाङै सावस्रि नायग्रा बादायाव सावस्रि आनजाद नायनो मोननानै गोजोननायखौ नुनो मोननाय जादों। चिरांनि खौरांगिरिफ्रा जिल्ला खुंथायजों सावरायनायनि उनाव खौरां बुथुमनायखौ जागायफिनसिगोन। सानसे सिगां चिराङाव गिबि मन्थ्रिनि हाबाफारि आरो मैयाबो चिराङावनो सरकारि हाबाफारियाव खौरांगिरिफोरखौ भिआइपिनि मुङाव खौरां बुथुमनायाव पुलिस बिफाना नेमखान्थिनि गेजेरजों हेंथा होनायखौ दुखु मोननानै चिरांनि खौरांगिरिफ्रा चिरां जिल्ला खुंथायनि हाबाफारिखौ खौरां फोसावनायखौ दोनथ'नानै जिल्ला खुंथायनो मैया गोसोखांलाय होनानै दिनै जिल्ला बेंगिरि पि विजया भास्कर रेड्डी, एसपि प्रानजित बरा, एसडिअ हेमां नाबिस आरो गासै खौरांगिरिफोरजों सावरायलायना जिल्ला खुंथायनिफ्राय बेबायदि जाफिनला होनना खोथा होयो आरो खौरांगिरिफ्राबो जिल्ला खुंथायनि खौरां फोसावफिननो थांखि लाफिनबाय होनना प्रेस क्लाबनि आफादगिरि आबु बाकार सिद्दिक आहमेदा फोरमायो। क'क्राझार सहरनि ग्रिनफिल्डआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ 12,000नि गोबांसिन गु थाखोनि फरायसाफोरनो रायजो सरकारनि बिथोन बायदियै साइकेल राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देविडी आरो सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद लोगोसे फरायसा फरायसुलिफ्रा। बिहारनि रघुनाथपुराव जाब्रबथाय जानाय नर्थ इस्ट एक्सप्रेस रेलगारिनि दावबायारिफोरनो क'क्राझार स्टेशनाव रेल बिफाननिफ्राय जाग्रा मुवा आरो लोंनाय दै रानना होदों। थांनाय 10 अक्ट'बर बुधबार खालि गोदान दिल्लीनिफ्राय कामाख्या गुवाहाटी रेल स्टेशन फारसे फैबाय थानाय नर्थ इस्ट एक्सप्रेस रेलगारिया जाब्रबथाय जानायनि उनाव आसाम फारसे फैनाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे जर'खा रेलगारिनि राहा खालामनानै होनाय जायो। बे जर'खा रेलगारिया 12 अक्ट'बर बृहस्पतिबारनि मोनानिफ्राय 9:30 रिंगासोआव क'क्राझार रेल स्टेशन सफैयो। क'क्राझारनि रेल बिफानारिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझारसिम फैनो गोनां दावबायारिफ्रा गासै सा 24मोन। अदेबानि सा 20नि दावबायारिफ्रा क'क्राझार सफैनो हायो होनना फोरमायथिदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरआव राजखान्थिनि गुदुं बार बारदों। बिपिएफ दोलोआ बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथांनि राजखान्थिखौ फोजोबस्रांनो खैसार खालामदों होनना गोख्रों अजद होदों। जेसेनो लकसभा बिसायख'थिनि समा खाथि खाथि फैदों एसेबांनो राजखान्थि दोलोफ्रा गावजों गाव हाद्रि बाला साननाय आरो सोंखारनाया बांदों। बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खाम्फा बरगयारि बिथांखौ लाना गोख्रों बेरफ्रुसा बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारिनि बिपिएफ हानजा टिकेट होननानै खाम्फा बरगयारिनि राजखान्थिखौ फोजोबस्रांनो थांखि लादों। बिथाङा बुंबावदों एमपि बिसायख'थियाव जेनोब्लानो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबफैगोन होननानै मख'नो गोनांदि दासिम बिपिएफ दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबाव सोरनो टिकेट होगोन रोखा खालामाखै। बिपिएफआ रोखा खालामाखैब्लाबो सोर सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला खाम्फा बरगयारि बिथांनि टिकेट मोननाया फ्राय जाथावना।